जोंनि फरायसालियाव स्टाफआव दङ सार स्टाफ नङालै स्टाफ जोंनि फरायसालिनि स्टाफआव दं साथामजि मास्टर सार मास्टर नङालै मास्टार जेरै चाइनिस फिल्माव जेरै जेटलिया होनो मास्टार जोंनि फरायसालिनि स्टाफआव दं साथामजि फोरोंगिरि नाथाय आंनि खाफोरखौ मानो होदों नोंसोर मिथिगौ ना जोंलाय मारै मिथिनो नोंबा मानो लिंदो बिछाबा सिर था बोरमा बायदि अरे प्रिन्सिपाला नोंनि खाथियावसो नारु नबायसो थादों आरो नोंहा जिबायसो थादों आरो नों आंनि खाथियाव खुगा बेखौनो नांला सैमा फाग्लिनि खिफि बायदि मोनामो नोंनि खुगाया सार बहुत गोजोन लागि मोनामो बिनिया Oh, come on. गेटास मारिना थाग्रा खालाम आंनि सेराव फैब्ला नोंसोर साब्रैखौ लिंना लाबोनायनि जाहोनानो जादों सार मोनसे सोंलुमोन मा सारा जों साब्रैखौ मा खांनायमोन दा बुंगोन धोरजोआव हाजाया मोनथ'वाखै छात्रफोरनि कमप्लेन फैदों नोंसोर साब्रैनि गाध'फोर नंगौना सार नंगौना नङा ओरैबायदि कमप्लेन फैदों आंनियाव मोनसे नोंसोर क्लासरुमाव थांनानै फोरोंनो गारना थेन्थावबायसो थायोनो माथो बे कमप्लेना नोंनिसो बाइकथालि अरे दम होदों नामा नों आंखौ हारे माने क्लासरुमाव आं सार सिरि मोननानै थायो माथो अ बावदोसो नों सिरि मोनमारोथ' आरो नाथाय बेल बुखांनायनि उनाव मानोना गुबुन क्लासरुमाव थांनानै थेन्थावहैनांगौ नङा होनबा बाइथालि एटेटे सार नंखायसो बियो मा नंखाय बेनो थार Oh no! नंगौ सार जबर जस उन्दुथारो बायथालि बिथाङा आंनि क्लासआ मानोना बायथालि सारनि उनाव खनसे मिनिनबा मिनि बुंनोबा बुं अरे सार आरो सानसे बाजारे बिदि बायथालि सार बिथाङा आथिं बायनाय सियारावनो थेन्थावबाय जादोंमोन नाथाय सोनारना सियारनि आथिङा बायना बायथालि सार बिथाङा गांलाम होमबाथाय उन्दुनो ओंखारनाय बे मोनसे टाइप यार sama dong यार sama dong नियो Hai sama dong नियो सोरबा सालाय मा दं देलाय नियाव Oh no! मोनसेबो जायाखै गासैबो गोरोन्थि इंराजिनि मास्टर नङा मास्टारसो दाबो देहा सोलेरनि नामफोरखौ मिथिया गथ'फोरखौ मा फोरोंगोन नोंलाय मा रोङो नोंलाय हाजिनोल'सो रोङो आरो नों सिप्रा खोनानो मोनदों नों क्लासनि फार्स्ट बेन्चआवल' थानाय गथ'फोरखौल' फोरोङोनो हो नङा सार नङा माने आं नंखायखौसो बुंदों आरो ना माने आं हमनानै मोनला सिगाङाव जनाय सात्रफोरखौल'सो फोरोंनाय माने उन्दैनि गथ'फोरा सादा जायोना दोनबायसोबो जेबो उदिस लाया आरो ना मानि थाखाय नों सिगाङाव जनाय सात्रफोरखौल' फोरोङो हा अरे सार सिप्रां बिथाङा हायदा खान्दाना होनबालाय माथो जाख' सार हाइट खान्दाखायनो उन्दै गालेनि सात्रफोरखौ नुहुरस' हाया बिनिखाय सिगाङाव जनाय सात्रफोरखौल' फोरोंना ओंखारलाङो सिप्रां बिथाङा बेसे गाय नोंलाय नाय सिप्रां नों सेराव गसंना फोरोङो ना बेरायाव गास्ताव फोरोङो ना टेबोलाव गाखोना फोरों नाथाय उनथिंनि आरो सिगांथिंनि गासै गथ'फोरखौ लानानै फोरों खालामजोबखांबायलै आं सार बेफोरखौ नाथाय सात्रफोरा आंखौ मिनिसोयोसो सिप्रां नों मोनसे खामानि माव नोङो नोंनि आथिङाव औवा खाना ला एसे गोजौ जागोन ना नोङो मा गाजा हा खदाल मा देमाल बुंबाय थादों हा सोरबा आथिङाव औवा खाना लाबा बेयो गसंनो हागोन आरो ना डिसबेलेन्स जाना गोग्लैना खरस गावगोन माथो बेलाय सैमा फाग्ला बायदि बुंबाय थादो सैमा फाग्लाया हरनायमोन नामा ओइ बांद्राय बुंबाय नोङो मा बांद्राय बुङो आंलाय फाग्ला बुङाबा माथो बुंनांगो मास्टार नङा नों बांद्राय बुंबाय बारा खेलायनो हादि आंजों मा खालामगोन नोंलाय आंखौलाय बहुत कुछ खालामनो हायो आं मा खालामनो हागोन नोंलाय बहुत कुछ खालामनो हागोन आं खालामना दिखायलाय
मेडन होइना बेयाव नों देखायलाय मेडन होफायना थौलाय होनबा ए ज' मावनानै खर'फोरा गावबा आंहासो केस जागोन होमबा बेखौ बुजायलाय मा बुजायनो आसल मास्टराथ' नोंसो खोनानो मोनदों नों क्लास रुमाव थांना सादाना नाजायो बेनो नोंनि फोरोंगिरिनि आखुआ हा बिदिब्ला जोंनि सरकारि स्कुलाव सोर गथ'फोरा एडमिसन खालामफैनो मास्टारफोरानो एसेबां गरमबा नोंसोरनि बेफोरबायदि आखुनि थाखायनो जोंनि सरकारि स्कुला बदनाम जायो सोलाय थिग खालामना ला नोंसोरनि गोरोन्थिफोरखौ नहलेबा साकरिनिफ्राय दिहुनना होनाय जागोन नोंसोर साब्रैखौ बिबाय था लामा दथा थोरसि गंसे लांनानै भिखारि बायदि नोंनो लबरदोंना नोंनो लबरदोंना सोरनियावबा लबरफोरदोंना मानो नांगौ नोंलाय लबरखौलाय गोरोन्थिफोरखौ खोमोरनोलै सार जोंनि भिडिअखौ गामलांदोंबा जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम खाथियाव थानाय घन्टाखौ बुनो नांगौबा गाहायाव कमेन्ट खालाम आरो लाइक खालामनो दाबाव